बेलायखायनो दिनै खास रां माहायमा दङ जों सारा त्रिपुरानो दिनै अर जारा दंनाय दिनै एलाकायाव जों मदबने मारावो ताय बेलबारि आमसायो दर जतन लेंजात खलाय फायजाक बेलायखायनो सारा माखा जों गाहाम नंखा जों खावो दं मानो त्रिपुरावो आबनो दिनै बाजार समाव सानाय त्रिपुरावो ताबुनि जरावो त्रिपुरा सारनि बागै त्रिपुरा मथासारा ताय करे आबो परिष्कार सारा त्रिपुरानि बरावनो सायमानो त्रिपुरा मथासारा त्रिपुरा सारनि उपाय करे आंआबो सानानि नायमानि हिंगे आबनो ताबुनि जरावो जों आगे जेसा दल फानो खलाय फैगा ताबो हिंगे ओ बाजाराव आं सानानि मुचुगो सबाबो जत त्रिपुरा साराव जारा आरो खानाय दंनायरो जों जतनो थामसा बुबाग्रा दागिओ सारा त्रिपुरानि बर'नो जों त्रिपुरा सारनि नगर नगर थांदि गामि गामि थांदि बाजार आमजायाव खरां खालायदि ओ त्रिपुरा सारो अराय पराय उमानो आबनो थामसा के तिसानि नचिनि बुबाग्रा दागिओ दिनै बाजार सबाबो आं लपुरावनो सानानि मुचुगो बुबाग्रा मकलनि मुक्त खिख्लायै त्रिपुरा सारनो बिरमाननो फ्यगनानि बागै त्रिपुरा सारनो थामसा मुंदि हिमानि हिंके जोंनि नेक्स्ट जेनेरेशन जों दहै थानानै हिंके दिनै बुसा बुतै सुबा सभा काहाम के थानानै हिंके जों मात्र एकटन उपाय लामा आबो बुबाग्रा नायनानै ओ लामा हिंके नो सेबार स्टेट अलग राज्य और राज्य जों तबनानै हिंके त्रिपुरा सारो थामसानि उनानांगौ त्रिपुरा सा ताबुक जरातै थामसानि हिंके बीर मानसिनि पूजा सुंचक उपाजाक सारा जीवन जों आबनो मुद्द खालायमा थांनाय काबै फानो याकुं बाय फानो जों ताय खरक दिसानानि दिनै लामा दंला खाताखौ बुखरो दिनै टिपेपनि प्रेसिडेन्ट साइथांगा कुटुं हर सगै दास नानायके हर मास हगो बनो गोजांनि सकांगे केप्लेम खालायमिया आबुनि बागैनो जों हर बाय जखने ताबो कुटुं मै दङ जों केप्लेम लामाबो से मा हिमलानाय आबो हुंगाय दिनै बुबाग्रा ओ बुबाग्रा सारा त्रिपुराव दिनै त्रिपुरा सारनि नेता ग्रै बनो सुना मोथांनाय ओ पयतो जत त्रिपुरा सारनि थानानै मकल पुजिओ मकल मुकुमै जों बुबाग्रानो लगिनि नांनाय ताखौ बुकुसं बुबाग्रानि वारियर होननानै नांनाय बुबाग्रानो फाननि नांनाय त्रिपुरा साराव थाङै थानानै के बुबाग्रानो फाननि नों त्रिपुरा सा आं जत मिलो जों लगिनि नांनाय आबोसो जुना फ्यकनाय निनि फान आबो बुबाग्रानि फान निनि पारा आमतानि फान सारा त्रिपुरानि फान आबो बुबाग्रानि फान हिने नरवान सदे बुइजा साफाना खाय दंथ जा साफाना हिंतो नरक जतरो बुबाग्रानो मकल मुकुमै सापोर्ट खायदे फाइनाय 2023 नि इलेक्शनो नरक बुबाग्रानो लगिनि दे जागाव सगै दिनै मानथायनो जों मानानि बागै जत ताको बुखरो खाबाक्सा खुबाक्सा लै याप्रि थांसाख्लाय जबाव जों अंखरलायनाय अ कबमुं नारगनो नंथानि आनि खुलुमुं याफारै आनि कक्रनो अरनो मुथाका जतनो हामबाय बुबाग्रा आयोग लथं त्रिपुरा मथा आयोग लथं TWYTF आयोग लथं हामबाय खुलुमगा